लाफादों आं सान्दों बे हाबाफारिखौ खुंबाय थायोब्ला जोंनि गेजेराव मोनसे गावनि देहाखौ गोग्गो लाखिनांगौ आरो जोङो बेराम आजार जायोब्ला मेडिकेलाव ट्रिटमेन्ट लाहैनांगौ टेस्ट खालामहैनांगौ बे फारसे सांग्रांथि जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि हेल्थ केम्प फ्रि आयुर्वेदिक बेवहाय नोंथाङाबो बाहागो लानानै बेमारिफोरनि उदिस लाखिदों मा बुंदों? दुलाराय बर' फरायसा आफादनि बियो मोनसे जोबोद बाख्नायथाव गोग्गाथाव हाबाफारि। थांनाय सानाव बिथांमोना क'क्राझाराव बे हाबाफारिखौ लाखांबाय आरो जेराव रोजा रोजा सुबुङा गावनि देहाखौ चेकआप खालामनो फैदों आरो दिनै नैबे उदालगुरि जिल्लायाव उदालगुरि कलेजाव बे हाबाफारिखौ हेल्थ केम्प आरो यगा बेखौ सानसेनि हाबाफारि लानानै बिथांमोना खुंबाय थादों। फुंबिलि समाव यगाया जालांबाय आरो दायो हेल्थ चेकआप बे सोलिगासिनो दङ। जोंनो देहाया जोबोद गोनांथार। देहा गैयाब्ला जोंनि जेबो ओंथि गैया। धोन दौलत थायोब्लाबो गावनि देहाया जुदि नोरजियाब्ला बिनि जिउआव माब्लाबाबो गोजोन फैया आरो बिसेसकै जोङो नुदों जोंनि गाहायै बर' सुबुंफ्रा गावनि देहाखौ थाब जोथोन लाया एबा नांगौ बायदि समाव मेडिकेलाव एबा हस्पिटालाव थाङालासेनो साखाथियावनो मोनलाबायनाय फार्मासिफ्राव मोनलाबायनाय मुलिखौ जानानै थाबाय थायो। नाथाय लास्टहालागै बा जोबथायावलागै गाव गावनि देहाया गोबां जेंनायाव गोग्लैयो। दा बेखायनो बेबायदि मोनसे हेल्थ चेकआप माने हाबाफारि एबा देहा एबा सावस्रि जोथोन हाबाफारि लानाया मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव जादों। बेनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रांथि जाबाय आरो मोनसे हाबाफारि बिथांमोना बे हाबाफारिजों लाफाबावदों बे जाबाय बिसेसकै जानाय लोंनायनि माखासे एवारनेस। जोंनि गेजेराव जानाय लोंनायनि एवारनेसबो गैया, बे हाबाफारिखौबो लाफादों। आं सान्दों बे हाबाफारिखौ खुंबाय थायोब्ला जोंनि गेजेराव मोनसे गावनि देहाखौ गोग्गो लाखिनांगौ आरो जोङो बेराम आजार जायोब्ला मेडिकेलाव ट्रिटमेन्ट लाहैनांगौ टेस्ट खालामहैनांगौ बे फारसे सांग्रांथि जागोन होननानै सानो। बिटिसि सरकारनिफ्राय बे मोनसे हाबाफारि खुंनायाव बेसेबां मदद? बिटिआर सरकारनिफ्राय मदद दङ आरो बिटिआर सरकाराबो जोंहा मोनफ्रोमबो बिटिआरनि समस्थियाव मोनसे हेल्थ केम्प जोंहा दङ। 40टा समस्थिनि 40टा हेल्थ केम्प बेखौ गोबां समस्थियाव खुंबाय। आंबो आंनि भेरगाव समस्थियाव बेखौ खुंलांबाय आरो बिटिआर सरकारनिफ्राय बेबायदि मोजां हाबाफारियाव अरायसम मददथिया थागोन। बानजायनायाव आरो गुवाहाटी गभ आयुर्वेदिक कलेज बिटिआर सरकार बे मोनथाम आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मेगा फ्रि हेल्थ चेकआप बेयो जाबाय थादों। इतिमध्य क'क्राझाराव जालांबाय आरो दिनै नैबे उदालगुरि कलेजाव बे हाबाफारिया जानो थांगासिनो दोङो आरो बे हाबाफारियाव आं बिटिआर सरकारनि जानानै बेवहाय बाहागो लाफैदों। जिखिनि बेवहाय आयुर्वेदिक गभ कलेजनिफ्राय आरो नैबे उदालगुरि जिल्ला सिभिल हस्पिटालानो होन बा उदालगुरि जिल्लानि जिखिनि सावस्रिजों साखाथियाव फरायसाफोर दंबा सिङाव हाबफैनो थाखाय खावलायदों। माखासे माने डक्टरफोरा दान्दिसे उनाव एवेरनेस प्रग्रामा स्टार्ट जासिगोन। दा बेखायनो फरायसाफोरखौ सिङाव हाबफैनो थाखाय खावलायदों। सुबुंफोर दङ, बे सांग्रां सुबुंफोरा गावबा गावनि देहाखौ मोजाङै जोथोन लाग्रा बा लानो थाखाय बेवहाय माखासे माने बिथोन लानो थाखाय बेवहाय फैदों आरो बेनि अनगायैबो माने हेल्थ चेकआपनि अनगायैबो बेवहाय माखासे काउन्सिलिं प्रग्रामखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लाखिदों। दे माबायदिहाय माने डक्टर बा निदाव बोरैहाय थांनांगोन, माबायदिहाय माने नार्स फरायनो नांगोन आरो माबायदिहाय माने गोसो आरो मोदोम बेखौ बोरैहाय माने गोजोनै लाखिनो, बेनि सायावबो माखासे माने काउन्सिलिं प्रग्रामखौ बेवहाय लाखिदों आरो थारैनो बेवहाय माखासे एक्सपार्ट बिथांमोना दङ आरो मिजिंथिदो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे हेल्थ जितु माने आयुर्वेदिक जितु जे आयुर्वेदिक माने बे आयुर्वेदिकनि सायाव बेवहाय माखासे प्रडाक्ट जागोन आरो जोङो जोंनि गामि ओनसोलाव जोङो थाग्रा हिसाबै आयुर्वेदिक होननानै बुङोबाथ' जोंनियाव माखासे माने
माने दंफां लाइफांफोरानो माने बेनि माने मा होननानै बुंदों बेनि मुलि जायो आरो बेखौ जोङो गमामायैनो जोङो जोंनि जिखिनि बर' हारि बिखेखै बियो गोदोनिफ्रायनो बाहायबोबाय थादों बेयो माब्लाबा बेखौनो माने फोसाबै आथिखालाव बे आयुर्वेदिक महरसिम बेखौ मोनफैदों फोसाबनाय महरसिम बेयो मोनफैदों दा बै हिसाबै जोंहा जोंनि जिखिनि रायजो राजाफोर बियो जोबोद रोखासिन जागोन आरो जोङो जिखिनि लाइफांफोरखौ बिफांफोरखौ जोङो बाहायबाय थायो बेदि जोंनि मोनसे मुलि बेखौ जोङो बे दंफां लाइफांखौ माने प्रिजार्भ खालामनानै लाखिनायनिबो मोनसे मा होननानै बुंदों बेजों लोगोसे माने मोनसे एवारनेसा सांग्रांथिया जाफागोन होननानै आं मिजिंथिदों